फाइनालि लोगोफोर देग्लायनो आंनि गोसोथोनाया बेनो गार्लफ्रेन्डआनो नायदोल' बिलाय बिदि खानैलाय समायना खानैलाय सराजोबादिनि फिन खेबसेबाव फैलायबाय ससियेल मिडियानि माखासे भाइरेल भिडिअसफोर टपिकफोर लाना नायनो थाखाय स' खोथाया जाबाय नोंथांमोना डिसप्लेआव होनाय नैबे बिथांखौथ' सिनायगोन बिथाङानो जाबाय थेफा दुदु हमग्रा सोरनि गावदांनि मानिनां मुलि बेपारि स' जोंनि बे मानिनां मुलि बेपारिया नबोदियाव फरायनाय सासे मा होनो हिन्जावसाखौ जेनेबा गाज्रि कमेन्ट होदोंमोन बेपारि होनानै मा होननानै कमेन्ट होदोंमोन आरो स' बेखौ लानानैनो बर्तमान दायो ससियेल मिडियायाव बुहुत जोंनि रन्जय ब्रह्म बिथांखौ बुनाय भिडिअआ तामाम स्प्रेड जागासिनो स' नैबे भिडिअआव नोंथांमोन आं जे रन्जयआ बुजानाय फुल भिडिअ बेखौ खिथानाय जागोन नोंथांमोना वेट खालाम दसे ओरैबायदि होजाबाय मोजांसो मोनदों आं मिथिगौ नोङो एकदम बावखुंग्रियाव मोजां भिडिअ बानायाखै बे मिथिबायना स' दायो नोंथांमोना बिना टाइम वेस्ट खालामालासिनो रन्जय जोंनि थेफा दुदु हमग्राखौ बुजानायखौ नायनानै जों गुवाहाटिनि माबाखौ नेगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय बे कमेन्टजों नोङो फानग्रा होनखो नोङो आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अहायखौ आं नोंसोरखौ नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय ब्रा जोङो भिडिअ फिसा नुबाय दासो हगारबावबाय फाग्लाया सैमा बुन्दाया फैथों हाय लाबो थारमाने दाउट थायोथ' मानसिनाव थारमाने मानो फानग्रा होननांगौ दासो हगारफैबावबाय दाउट थाबा मानो थाखाय जों गुवाहाटिनि माबाखौ नेगासिनो फानग्रा होननांगौ अहाय फानदों जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय बे कमेन्टजों नोङो फानग्रा होनखो नोङो आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अहायखौ आं नोंसोरखौ नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय ब्रा जोङो भिडिअ फिसा नुबाय दासो हगारबावबाय फाग्लाया सैमा बुन्दाया फैथों हाय लाबो थारमाने दाउट थायोथ' मानसिनाव थारमाने मानो फानग्रा होननांगौ दासो हगारफैबावबाय दाउट थाबा मानो थाखाय जों गुवाहाटिनि माबाखौ नेगासिनो फानग्रा होननांगौ अहाय फानदों जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय बे कमेन्टजों नोङो फानग्रा होनखो नोङो आं मिथियाब्रा बुंदों मानसिफ्रा नोंनि रावखौल' खोनासंदो नों मा होनहरा आं फिसाजोआ अहायखौ आं नोंसोरखौ नांगौ जाय मानसिया सिखाव खामानि मावदों बेखौ गुवाहाटिनिफ्राय जों निगिरगासिनो जोंथ' नुवाखैना होनबाबो दाउट जाबाय ब्रा जोङो भिडिअ फिसा नुबाय दासो हगारबावबाय सराजोबो नोंथाङा नायबायना जे रन्जय जोंनि बुजानायखौ होथारबाय आसोला एकदम हां लागौबाबो लायरायगौबाबो हायाखै मोजां माने मोनबाय ओंखायनो उल्टा पाल्टा खामानिखौ ससियेल मिडियायाव दामाव मिथिगौ नोङो मालाबा सोरजोंबा मोननांगौ सोरजोंबा ग्रोब मोनहैयो मिथिबायना दाख्लैथ' मा होनो गावदांजों भाइरेल जाबाय खोब जेनेबा आंखौ भाइरेल खालामबाय नोंसोर मा खालामबाय होननानै बुहुद दावराव जादोंमोन दिनै दामजाबाय दा मैया इमान खुसिमोन भाइरेल जानायनि दिनैनो नै मोख्रा मोखां जाबाय मिथिगौ बुजानानै स' गाइस दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय नोंथांमोन जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो बिदिनो मोजां भाइरेल टपिकफोरखौ लानानै रायलायनो थाखाय आं फैबाय थासिगोन दायो मिथिबाय।